हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडियोहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि ससे इन्ट्र बा टाइटेल बा थाम्बनेलखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडियोनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ होनो सानदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडियोनि सायावनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडियोखौ जों बबे चेनेलनि गेजेरजोंहाय बा बबे प्रोडक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडियोनि टाइटेला मा आरो जों गाहाय सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडियोआ मिथिंगा ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर आरो लोगोफोर जों बे मिउजिक भिडियोआवहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथिंगा बर' बिथांजों लोगोसे फुजि बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय मादि बे हायना दे लोगोफोर आरो लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडियोनि कोरियोग्राफखौ खालामदों बिथां मानब लाबलिया दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदों भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडियोफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो हल' प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर आंनि गोदान भिडियोफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हानानै नुनो मोनो दे लोगोफोर